मोदैनि बाना सोर हुगारनो आंनि मेगननि बोहैनाय मोदैखौ गैयामोन आंनि थाखाय गोसोआव रावनिबो अननाय आरो मोजां मोननाय गोसो गोरबोजों सानदोंमोन आंलाय बुहुमाव उजिनानै मानसिनि अननायखौ मानसियानो मोनफिनगोन होननानै नाथाय माथो मानसिनि अननायखौ मानसिया मोनालासे गुबुन मासे सैमा बांग्रायासो मोनबाय। आं जेब्ला थाखो 10आव फरायजेनदोंमोन बेंटल कलेजाव अब्ला आं सासे महर गोसा सिख्लाखौ मोजां मोनजेनदोंमोन गिबि खेबनि थाखाय। अब्ला आं अननायखौ बिनिफ्राय बिदोंमोन आरो बियो आंनो अननायखौ होदोंमोनबो। आं जेब्ला गोरबो बिखानिफ्राय अननायखौ गोगोमै होसिनबावदोंमोन अब्ला बियो गोबाव समनि उनाव आंनि सेराव फैनानै आंखौ बुंफैफिनदोंमोन आंहा गुबुन सासे दंखायो होननानै। अब्ला आंनि गोसोआव हरखाब अखा मोफ्लामनानै सारन्थाइ गावनाय बादि बागदावखाङो आरो थाइनै मेगननिफ्राय सहायख'हायै दुखुनि दुंब्रुद मोदैनि बाना जानानै बोहैग्लायो। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।